दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनैसिमबो बर' माहारिनि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव खामानि मावबोबाय थादों आरो बेबायदिनो गासैबो बिथिङाव बर' माहारिखौ माबायदिहै माने मोनसे गेरेमसा माहारि दानो थाखाय दानो माबायदिहै मा मा बिथिङाव खामानि मावनांगौ बे बिथिंफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों आरो सोलोंथाइ बिथिङावनो होन, बिनि रांखान्थि बिथिङावनो होन, बिनि समाज जौगानाय बिथिङावनो होन, बेनि जिखिनि बिथिंफोर बे बिथिंफोरखौ लानानै खामानि मावदों आरो बेबायदिनो हारिमु बिथिंखौबो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों। बे मोनसे समाव जोङो नुनो मोनदोंमोन दे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जि रंजालि बैसागु फालिनाय, बे रंजालु बैसागु फालिनाया जोंनि बर' माहारिनि माखासे दामजुआरि माखासे दामजुफोरखौ लानानै बा दोरोङारि जिखिनि दामजुफोर बे दामजुफोरखौ लानानै फालियै माखासे थासारिखौ जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय बै जि मोनसे थासारि, बे मोनसे थासारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे जोथोन लानाय, बे जोथोन लानायनि थाखायनो दिनैनि समाव जोङो नुनो मोनदों दे जि मोनसे समाव गावनि दोरोङारि दामजुफोरखौ लायालासेनो जिखिनि बै रंजालु बैसागुखौ फालिनाय बेखौ जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय आथिखालाव जोङो नुनो मोनदों दे रंजालु बैसागो फालिनाया बर'नि दोरोङारि दामजुफोर, बर'नि दोरोङारि गाननाय जोमनाय, बेफोरो माने माखासे माने गाननाय जोमनायानो होन, दोरोङारि माने दामजुफोरखौनो होन, बेखौ लानानै दिनैनि समाव रंजालु बैसागुखौ फालिनाय जोङो नुनो मोनदों। आरो थिग बेबायदिनो बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै गिबि खेबनि थाखाय उदां रंजालु बैसागु बेवहाय फालिदों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो बेवहाय मोसानाय मुसुरनाय रंजानायनि अनगायैबो बेवहाय उन्दैफोरा गेदेरखौ मान होनाय, गेदेरखौ सिबिनाय आरो गेदेरफोरा उन्दैनो अननाय होनाय जि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों। आरो बेनि गेजेरजों गमामायैनो बर' माहारिनि जि मोनसे दोरोङारि जिखिनि जि मोनसे हारिमुवारि जि मोनसे जौगाथाय, बे हारिमुवारि जौगाथाया बेयो जौगानाय फारसे बियो आवगायगासिनो दोङो, जौगानायनि जाख्लायाव बियो आवगायगासिनो दोङो। आरोबाव जि माने उन्दैफोरा गेदेरखौ मान होनाय आरो गेदेरफोरा उन्दैखौ अननाय, बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव जि मोनसे सोमोन्दो, बिदा फंबाइनि गेजेराव, बिब' बिनानावनि गेजेराव, बिमा बिफानि गेजेराव जिखिनि सोमोन्दो, बे सोमोन्दोआ गोरानिफ्राय गोरासिन जादों आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। आरो बेवहाय जेराव जोंहा मोजां सोमोन्दो थायो बेवहाय जोंहा जौगानाय थायो आरो बेवहाय जोंहा गोजोन थासारिया थायो। आरो आथिखालाव जोङो बे मोनसे थासारिखौ जों मोननो हादों। जोङो जोंनि जि बागानपारा दख'रानि बेन्दोंआव नंगौ गोदो गोबां दङमोन बिदिनो टेक देबजों लानानै मोसानाय। आथिखालाव बियो एसे फोसाबनायनि लामायाव फैबाय, फोसाबजाबाय, दाबो दङ जायगा जायगा, नाथाय गोदोनि बायदि गोबां बिदिहाय देक आरो टेपजों मोसानाय बिदि गैलिया। दा बियो खमायनो हमबाय आरो जोंनि बर'नि जि गुबै दामजु, दा बे गुबै दामजुखौ लानानै मोसानाय थाखाय जोंनि ओनसोलाव मोसागासिनो दङ आरो जोङो बेखौ फोसाबनाय महराव लाबोनो हाबाय। जोङो बेवहाय फ्लेक्सआव होदों जोङो जुग्राफिकेल इन्डिकेसन, जायखौ जोङो मोन 13 दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव आथिखालनि बिटिआर गभमेन्टनि अनसायनायाव जोङो बे मोन 13 जोंनि जि गुबै बर'नि दामजु, बर'नि गाननाय जोमनाय, बर'नि जानाय जि आदार, दा बेफोरखौ जोङो जिआइ टेक खालामनो हादों। जोंनि बर'नि बे जि मोन 13 आयदाया जोंनि बर'नि, बेखौ गुबुना जोंनि होननानै रावबो बुंनो हालिया। दा बेखौ जों मोननो हादों, बेनि थाखाय जोङो सोब गोजोननाय मोनदों। बेखौ लानानै जोंनि बागानपारा दख'रानि बेन्दोंआव थानाय रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेथुके जोङो बेवहाय जोङो सावगारि नुनो मोनदों गंगना, जोङो गंगनाखौ बर'नि नंगौमोनब्लाबो जोङो मोनसे समसिम आथिखालनि दा जोंनि इयं जेनेरेसनफोरा गंगनाखौ हयथ' गुबुन हारिनि होननानैसो साननाय जादोंमोन। मानोना जोंनि बर' हारियाव बे गंगनाखौ दामनायखौ जोङो नुबांलियामोन। नाथाय बेयो जे जोंनि बर'निनो खामोन गोदोयो, दा बेखौ जोङो नैयाव जोंहा फोरमान जाबाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि गंगनामोन। आरो जिखिनि जोङो दामजु दङ, जोंनि जानाय दङ, दा बेखिनिखौ जों मोननो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सेथि रंजालि बैसागो। उदां रंजालि बैसागो जोङो खुंदों। दा बेवहाय जोङो हाबाफारि महरै जोङो हानजा मोसानाय, बैसागो हानजा मोसानाय बादायलायनाय लादों। जोंनि दख'रानि बेन्दोंआव मोन 60था बर' गामिफोर दङ। दा बे बर' गामिफोरनिफ्राय जोङो बैसागु मोसानाय जि हानजा बादायलायनाय बेखौ लानाय जादों। जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर, जोंनि बर' हारिनि हारिमु, बर' हारिनि गुबै दामजु बेखौ लानानै जोङो रंजालि बैसागु फालिनायनि जि मोनसे थांखि, जोङो बर' हिसाबै जि जोंनि दामजुखौ लानानै जोङो मोसानांगौ, जोंनि हारिमुखौ लाखिनांगौ, दा बे थांखि हिसाबै जोङो नैबे हाबाफारिखौ लादों। दा बे मेसेजखौ जोङो होनो सानदों रायजो राजा बिथां गासै रायजो राजा बिथांमोननो, जोंनि गुबै दामजुखौ लानानै जाहाथे जोङो बयबो जोङो जोंनि रंजालि बैसागुखौ जाहाथे फालियो। आथिखालाव।